दिनै सानदों आरो हिसाब खालामदों डाटा दिहुनदों जे फैबाय थानाय 5 बोसोरनि गेजेराव जों 10,000 लाइमोनफोरनो साख्रि होनो हागोन रेगुलार साख्रि बे प्रमद बर' बादि माने साख्रि होबाय बेथन गैयि बिदि नङा। खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि बर' इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायगोन नैबे सावगारिखौ लानानै नोंथांमोना नुखाबाय ससियेल मिडियायाव बेनि सायाव आङो माखासे बाथ्राफोरखौहाय बुंगोन आरो नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन बिपिएफनि सीएमआ मा बुंदों बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनानै होगोन। थामथियावहाय सियावली महिलारिया रायजो राजाफोरनि सिगाङावहाय माबायदि बेबहार खालामो बेखौबो नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय। ससे जोबनायाव नैबे सावगारिखौ नायदो बाक्सायावहाय जोङो खोनानो मोन्दों मानासावहाय हाग्रामा महिलारिया 63 बिगा हा फानबाय होननानैहाय जोङो मिथिनो मोन्दों इउनिभार्सिटिनि नामावहाय। बे समाव रायजो राजा नोंथांमोन गिबियाव बिपिएफ पार्टीनि सीएम हाग्रामा महिलारिया मा बुंदों बेखौ नोंथांमोना ससे खोनासंग्रो। আমাৰ এনডিএৰ পাৰ্টি ইয়াত বিজেপি আমাৰ অৰুপদে ডাঙৰীয়া আছে কেণ্ডিডেট অৰুপদে আৰামত জিকিব কোনো ৰক্ষা কৰিব নোৱাৰে 100ত 100% ইয়াত ডাউট থাকিবই নালাগে। আৰু আমি কৈছোঁ ৰাজ্যক আমি সুধিছোঁ অৰুপদেক মন্ত্ৰী বনাব লাগে না নালাগে ইহঁতে কৈছে মন্ত্ৰী লাগে কৰি দিম বাছ মন্ত্ৰী দিম কি লাগে দুইজনকৈ শক্তিশালী নেতা এইবিলাক কোন শক্তিশালী আমাতকে আৰু শক্তিশালী কোন আছে জামা জামা वाह रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ सोदोबानो गैला बिपिएफ पार्टीनि सीएम हाग्रामा महिलारिनि खुगायावहाय अनलि एनडीए एंड बीजेपी एनडीए एंड बीजेपी बेल'सै बिपिएफ पार्टीनि सीएम मिस्टार महिलारी साहाबनि खुगायावहाय। अब्ला रायजो राजा नोंथांमोन बर' रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ सापर्ट खालामग्रा रायजो राजा नोंथांमोना बे समावहाय माबायदि मोनखो बिपिएफनि मिस्टार महिलारी साहाबनि जे बुंनाय खुगानि राव बेखौ खोनासंनानै बे समाव माबायदि मोनखो नोंथांमोना फिल खालामदों बिपिएफ सोदोबखौनो जुदि बोखारबायब्ला अब्ला बिपिएफ पार्टिया गैला एनडीएसोसै बीजेपी पार्टीसोसै दा बिपिएफ पार्टिया बायबाय गैला रायजोफोर। बेनिखायनो दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टीनि मिस्टार सीएम मिस्टार महिलारी साहाबा दिनै एनडीए बीजेपी बेखौल' बिथाङा दिनैनि समावहाय खुगायाव लाबोगासिनो दङ। टटेलि बर' रायजो राजाफ्रा बायजागासिनो दङ गुबुन हारिफोरजोंहाय बेखौ जों बयबो मिथिबाय आरो नुखानानैबो जुदि जोंनि बर'नि रायजो राजा नोंथांमोना जुदि नैबे फैबाय थानाय एमएलए इलेक्शनावहाय नोंथांमोना बिपिएफ पार्टीनि एमएलए फोरखौहाय जुदि देरहाहोयोब्ला अब्ला आन्दा खानुन जागोन होननानैहाय आं सानो बर' रायजो राजाफोरखौहाय। बे समाव रायजो राजा नोंथांमोना नायनानै लादो अनजालि दैमारि मेडाम एपिबि पार्टीनि चिफ मिसेस अनजालि दैमारि मेडामा दिनैनि समावहाय मा फोसावखो विधान सभा इलेक्शनाव बिपिएफ पार्टीया देरहायोब्ला मदद खालामगोन फुल मदद खालामगोन बे बाथ्राखौ बेयाव फोसावनाय जाबाय। नाथाय अनजालि दैमारि मेडामा सोर सिगांनिफ्रायनो जों मिथिखागौ बिपिएफ पार्टीनि सासे दैदेनगिरि थगायसुलि लिडार होननानैहाय जोङो सिगांनिफ्रायनो मिथिखायो। साफ्रोमबो साननो गोरों सुबुंफ्रा बर' रायजो राजानि साननो गोरों सुबुंफ्रा अनजालि दैमारि मेडामनि हास्थायनाया मा बेखौहाय जों बयबो मिथिखायो। जायनि गोसोआ नेर' माइन्ड जाय मानसिया एकदमबारे साननो हनो गोथौयै बुजिनो रोङा बेबायदि सान्थौ गैयै मानसियासो अनजालि दैमारि मेडाम बादिनि खौरांखौहाय खोनासंगोन रायजो राजा नोंथांमोन। आरो जे जायगायावहाय अनजालि दैमारि मेडामा थाफागोन बे पार्टिया माब्लाबाबो देरहानाय नङा मानोना सुवा गोनां सासे हिनजाव बियो मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन। मानोथो आरोबाव विधान सभा इलेक्शननि उनावहाय बाथ्रा बुंबावखो फैदो बिपिएफ पार्टियावहाय जगदान खालामफैदो लेक्सार होनांगौनि सम फैबाय ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन। बेखौनो गोदाव सोराव एक्स एनडिएफबि फरामनि माखासे केडार्सफोरखौहाय बेबायदि गोदाव सोराव खालामनो थाखाय अनजालि दैमारि मेडामा बजबासै अब्लाना रायजो राजा नोंथांमोन फिदिंजाबाय था बर' रायजोनि एनडिएफबि केडार्स नोंथांमोन माखासेफ्रा फिदिंजाबाय था एनडिएफबि जायफ्रा
मानो अनसुंथाइ मोनाखै नोंथांमोना BPF जों फिदिंजा अनजालि दैमारि मेदामजों फिदिंजाबाय था मिथिबायना रायजो राजा नोंथांमोन सिदा खोथा फै माला गानफै BPF नि माला गानफै नांगोलनि सावगारि लानानैहाय स्ल'गान हो रायजो राजाफोरनि सिगाङाव ना लाजिदों नामा ना गिदों नामा ना गावखौनो मा होनना बुङो थगायनो थाखाय सानदों नामा अनजालि दैमारि मेदामा दिनैनि समाव रायजो राजा नोंथांमोन सावगारिखौ नाय नोंथांमोना आंखौसो बुंदोंमोन नोंथांमोना पुराना भिडिअ आइ न अलरेडि आइ न मिथिबायना मा खारनै बे पुराना भिडिअखौहाय रिमाइन्ड खालामनानैहाय ससियेल मिडियाआव फोसावदों बिनि सायावहाय आंहा मिथिखानाय दंखायो दे अनजालि दैमारि मेदाम APP पार्टीनि आफादगिरि बे आइजोआ बर' रायजो राजानि थाखाय मोजांखौ साना माब्लाबाबो मोजांखौ साना आरो बियो अलरेडि BPF पार्टीयावखा होननानै आं सिगांनो खोन्थानानै होखानाय दालाय माथो जाखो मोगथां महर मोनबाय मोनथिबाय बे समावहाय विधान सभा इलेक्शननि उनावहाय BPF पार्टी देरहायोब्ला फुल सापर्ट खालामगोन रन्जन दैमारि सारखौ बख'नो सिमांनिसो बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन बेफोर खोथाया सिमांनिसो बाथ्रा जेराव BPF नि CM मिस्टार महिलारी साहाबा रन्जन दैमारि सारनि सायावहाय आसुगुर गावगासिबो नोजोर होनाय सासे लिडार नङा बियो मिथिबाय दा जों माबोरै फोथायनो अब्ला दा जायफ्रा फोथायो बे नोंथांमोननि सायावसो नोंथांमोना नायलांबाय था BPF पार्टीया माबायदि खामानि मावो दानिया फैदो रायजो राजा नोंथांमोन नायनानै लादो शेवली महिलारीनि मा होनो बेबहारखौहाय गोरिब न'खरावहाय जुदि बिथाङा थाङोब्ला मास्क गाननानै थाङो मोनामनाय मोनो मुगैनाय मोनो नायनो बायो बिसोरबायदि गोरिब न'खरखौहाय बेनिखायनो मास्क गाननानै थाङो मास्क गाननानै थांनाय माने मा मोनामनाय मोनो बेमार जाजानो गियो माबा मोनसे सन्देर जानो गियो बेनि थाखायनो मास्क गाननानै थांदों बे समावथ' दा कर'ना भाइरासनि सम नङाना रायजोफोर बे मोनसे न'खराव सासे दैदेनगिरि लिडारा जुदि थांदोंब्ला बिसोरजों रायज्लायनो थाखाय बियो जुदि खुगा फांथेनानैसो थांदोंब्ला अब्ला बिनि गोसोआ माबायदि लाक्जारियास गारि गाखोनानै क्रर थाखानि गारि लानानैहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गेग्रेब न'आवहाय हाबहैनाया बे बेसेबां गनायजाथाव रायजोफोर मुगैदों नायनो बादो मिथिबायना साज्रां बहन लुबैदों खौथि फैसाखौहाय बुथुमनो हास्थायदों बेनो शेवली महिलारी मेदामनि हास्थायनाय जेराव ससियेल मिडियाआवहाय इलेक्शन केम्पिंनि थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव क्लियारलि बाथ्राखौहाय बुंनानै होदों शेवली मेदामा आङो थांनानै थासान्दि थाइसे थाइनै फैसा खामायनो थाखाय आङो पलिटिक्सआव हाबदों रायजो राजानि थाखाय नङा बेखौल' बुंनो बाखि नाथाय क्लियारलि बुंदों पलिटिक्सआव हाबनाया जाहैबाय थाइसे थाइनै फैसा खामायनो थाखायसो बिथाङा पलिटिक्सआव हाबदों अब्ला रायजो राजाफ्रा माखौथो खिबु थाम्फै होबाय थादों शेवली मेदामखौहाय आं लाजिनाय मोनो जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय रियेल लिडारखौहाय सायख'नो रोङा आबां जाबां आल्टु फाल्टु जौ जुवाजोंहाय साग्लोबनानै थाग्रा समाजावहाय गुबुंले सोमजिहोग्रा दावराव दावसि सोमजिहोग्रा लिडारफोरखौसो सायख'नानै लायो जोंनि बर' रायजो राजाफ्रा बे समाव फैदो नैबे सावगारिखौ नायनानै लादो बे सावगारिखौहाय ससे भिडिअखौ खोनासंग्रो बेनि उनावसो आङो बुंगोन रायजोफोर खोनानो मोनदों BPF पार्टीनि CMआ हरजों हर 63 बिगा हाखौहाय अलरेडि फानबाय ना रायजोफोर प्राइभेट इउनिभारसिटि बानायनो थाखाय बेखौहाय फानबाय गभर्नमेन्ट इउनिभारसिटि नङा प्राइभेट इउनिभारसिटि दा बेबायदि CMआ थांनाय समावबो रामदेव बायदिनोहाय हा फानदों आरो बे समावबो बियो बर' हारिनि हाखौहाय फाननाय जोङो नुबावबाय दा दावराव देख्रेब आयं बहा खारखोमाखो अमर सिंह ब्रह्म बहा खारखोमाखो मार्कुस नार्जारी बहा खारखोमाखो बै समावहाय UPPL पार्टीखौहाय
कम्पानि बानायनोहाय बन्दक होनो नागिरनायखौनो फानदों होननानैहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय अर सावनानै होनानै पेट्रल लुनानै लादलायनायसिम नोंथांमोना सोमावसारदों। बे समाव पार्मानेन्ट नङै जायखौहाय मा होनना बुङो प्राइभेट इउनिभारसिटि पार्सनेलि उदैनि थाखाय खामायनाय मोनसे कलेज बियो। दा बेखौहाय बानायनो नागिरनायाव मानो हमथायाखै ना रायजोफोर? मानो हमथायाखै? बानाय बेयावहाय गभर्नमेन्टनि इउनिभारसिटि बानाय, नाथाय बेयाव बादा गैया। नाथाय मानि प्राइभेट? बबे पान्जाबिखौ लाबोनानैहाय दिनै हा होफैखो हाग्रामा महिलारिया? हा रायजो राजा नोंथांमोन बेखौ मानो बिजिराखै? बिनि सायाव मानो नोजोर होआखै? दावराव देख्रेब हा मानो नोजोर होआखै? अनजालि दैमारि मेडाम, सानसुमा खुंगुर मोसाहारि बैसोमुतियारि आबौमोन मानो इसेबां दावराव खालामनाय बै समाव? बे समावहाय हाया गुबुन हारिफोरनि आखायाव थांगासिनो दङ, थांगासिनो दङ। बेखौहाय सोरबा नोजोर होदों? बे समावहाय गासैबो मोनजाजोब्बाय। सोरबाया 2 लाख, सोरबाया 3 लाख, सोरबाया 5 लाख, सोरबाया 10 लाख। बिसोरबायदि मानसिया खुगा बेखेवनायनि थाखाय, UPPL खौ हेंथा होनायनि थाखाय, UPPL खौहाय दायगिरि खालामनानैहाय रायजो राजाफोरनो दिन्थिनो हानायनि थाखाय बिसोरो साफ्रोमबो BPF निफ्राय मोनजाजोब्बाय। बेनिखायनो बिसोरो स्रि स्राय उन्दुसोनानै दङ। अमर सिंह ब्रह्म बायदि सासे एम्बु थेबगाङा दिनै इलेक्सन सफैनोसैयावहाय खावब्ला नुजाफैदों रायजोफोर। मिथिबायना? अब्ला रायजो राजाफ्रा मा मोनथिया नामा बेफोरखौहाय? दा रायजो राजाफ्रासो मा बुजियो नोंथांमोननि सायावसै। गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।